दा देग्लायनि नैबे 2025 मायथाइनि जि गोलोम बोथोरनि बन्द बे गोलोम बोथोरनि बन्दआव जोङो सिउ बाथौ आश्रमनि जि मेनेजिं कमिटि दङ लोगोसेनो धोरोम आफाद बे गासैजों जमायै सावरायलायनानै देग्लायनि जि गोलोम बोथोरनि जि फ्रि कचिं बेसेन नाङि फोरोंथाइ नैबेखौ जोङो थाखो 8निफ्राय थाखो 10 सिम फोरोंथाइ होनायखौ जों थिरांथा लादों थांखि लादों दा सिगांनि बोसोरफ्राव ओरैनो अनलि 9 आरो 10खौल' लानाय जायोमोन जोङो देग्लाय मोनसे खोथाखौ जोङो सिन्था खालामनानै नैबे थाखो 8खौ सरजाबनाय जादों मानो होनब्ला जोंनि जायगायाव नैबे एरियायाव सोलोंथाइ बिथिङाव गोबां बेबायदि माखासे गोग्लैसोनाय बा एरिया हिसाबै सोलोंथायाव जौगायाखै दा गोबांनो बेबायदि उन्दै बैसोआवनो जि फरायसालियाव फरायबाय थानाय माखासे फरायसाफोरखौ गोबां बेबायदि फरायसालिखौ गारनाय एंगारनाय ड्रप आउट बेबायदि फरायसाफोर जोंनि जायगायाव गोबां दङ दा बेनि थाखायनो जोङो जेन जोंनि फरायसाफ्रा नैबे गोलोम बोथोरनि बन्द'आव जेन ओरैनो थायालासेनो जेनेबा जोंनि नैबे फरायसालियाव फैनानै जेन सोलोंथाइखौ लाफैनो हायो थ' बिनि थाखायनो जोङो थाखो 8खौबो देग्लाय नैबे गोलोम बोथोरनि सामार भेकेसननि जि फ्रि कचिं नैबेयावहाय थाखो 8खौ जों सोफादेरनाय जादों गुबैयै जोङो सानखान्थि इंराजि आरो बिगियान नैबे मोनथाम आयदायाव जोङो फोरोंथाइखौ होनाय जागोन गुबैयै जोंहा मेथ्स साइन्स आरो इंराजि नैबे मोनथाम आयदायाव जोंनि फरायसाफोरा बांसिन उइक जानायखौ जों नुयो थ' बिनि थाखायनो जों बे मोनथाम आयदानि सायाव जों नैबे सिउ बाथौ आश्रम फरायसालियाव दिनैनिफ्राय जुलाइ दाननि 2 अक्ट'निफ्राय जोङो दिनैनिफ्राय बे जि फ्रि कचिं नैबेखौ जोङो जागायजेनबाय बेखिनियानो माखासे बेवहाय नैबे फ्रि कचिं जिथु ओरैनो बेवहाय माखासे थुलुंगागिरिफोर थायो दा बेयाव माखासे दैदेनगिरिफोरखौ थुलुंगा होदों होननानै मिथिनो मोनदों ओरैनो मा आफादफोरा थुलुंगा होदों बेवहाय ओरैनो बेयावहाय थुलुंगा होननानै बुङोब्ला जेनेबा जोङो फार्स्ट टाइम हिसाबै जोङो फरायसालिनिफ्राय नैबेखौ नायदों जोंनि फरायसाफोरनि जिथुनिखि जानानै थांनाय जि क्लास टेस्ट आरो फार्स्ट इउनिट टेस्ट नैबेनि जि आनजादनि फिथाइ नैबे फिथाइफोरखौ नायनायाव जोङो नुदों मा जोंनि फरायसाफोरनि जि रिजाल्टफ्रा जिबायदि जानांगौ जों जिबायदि आसा खालामदों माने नैबे फरायसालिनिफ्राय जिबायदि मोजां फिथाइ ओंखारनांगौ रिजाल्टफ्रा मोजां जानांगौ नैबेफोरखौ जों नुनो थाङाखै थ' बिनि थाखायनो जोङो देग्लाय नैबे जोंनि फरायसालियाव जोङो जेरैखि जाया जेनेबा जोंनि फरायसालियाव फरायबाय थानाय जि फरायसाफ्रा जेन मोजां सोलोंथाइखौ लानो हायो बा गुबुन माने साफा क्वालिटि स्टुडेन्ट जानो हायो बा ओंखारो थ' बिनि थाखायनो जोङो फरायसालिनिफ्रायनो बेखौ सानग्रोदों बेनिफ्राय जोङो SMC नैबे फरायसालिनिनो जिथुनिखि मेनेजिं कमिटि बेजों जोङो सावरायलायनायनि गेजेरजों नैबेखौ जोङो जिथुनिखि जोंनि फरायसालिनि जि दिथागिरिफोरजों जोङो दिथागिरि मेल बा गार्जेन मिट नैबेयाव जों सावरायलायनायनि गेजेरजों जोङो देग्लाय जेरैखि जाया जोङो कचिंखौ होनाय जागोन आरो जोङो थाखो 8खौबो जोङो सोफादेरनानै लानाय जागोन नैबे कचिंआव होनानै नैबेखौ जोङो गार्जेनफोरजों मतामत लालायनानै जोङो सावरायलायनानै थाखो 8खौबो जोङो नैबे देग्लायनि जि गोलोम बोथोरनि फ्रि कचिं बेवहाय जोङो थाखो 8खौबो एड खालामनानै थाखो 8निफ्राय थाखो 10 सिम बेखौ कचिं होनायखौ जोङो थांखि लानाय जादों बेखिनियानो